खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। रन्जन दैमारि बिथांनि मुङाव पलिटिक्स गेलेबाय थादों। 4 बोसोर बारलांबाय, सासेनिबो केसआ सल्भ जायाखै। एनडिबिनि मोननांगौखौबो दिनैसिम मोनजोबाखै। रन्जन दैमारि बिथांखौ गगन होनना बुंनाया मोनसे पलिटिकेल गेमसो जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय दैमालु गेलेग्रा फोथाराव इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबि आफादा 14 सेप्तेम्बराव मुंख्लं सान फालिनो थाखाय थाग थियारि खालामदों। बिथां एक्स एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना सोलिफु बिटिआर सोरखारखौ एक्स एनडिबिनि जेंनाफोरखौ दासिमबो सुस्रांजोबनो होनो हायैखौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना बुङोदि दिनैसिम एनडिबिनि जेंनाफोरा 100आव 25 जौखोन्दोआल'सो मावफुंजादों। 75 जौखोन्दोसोआनो दिनैसिमबो सुस्रांजायाखै। दासिम 4 बोसोर बारलांबाय, रिहेबिलिटेसनखौबो मोनजोबाखै होनना बिथांमोना बुङो। नेक्स्टआव दं चिरां जिल्लानि बेंटलाव बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मैया इउपिपिएलनि सावरायमेल जानानै थाङो। बिटिसि बिसायख'थिया 1 बोसोर दंबावो। बेनि सिगांनो बिधान सभानि बिसायख'थिया आसामनि 5 बियाबनि गेजेराव बिटिआरनि सिङाव थानाय 19 नं सिडली बियाबावबो उफ्रा बिसायख'थिया खुंजागोन। बेनिखायनो गोबां राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बायदि हाबाफारि लादों। बेनिनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलाव 19 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय ब्लक प्राइमारि आरो गुद खोन्दोनि गेजेराव सावरायलायनाय मेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव आलासि महरै एमपि जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव चन्द्र सेत्री, सावरायग्रा बसुमतारी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। नेक्स्टआव दं आसाम सरकारनि बिथोनाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय मियादि हा आरो फरेस्ट हायाव न' लुनानै थानायफोरखौ जेसिबिजों सिलिंखार खालामना होदों। आसाम सरकारा सिगाङावनो सांग्रांथि फोसावदोंमोन दि आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै लानाय सुबुंफोरखौ जेबो निमाहा होनाय जानाय नङा। बे फोसावनाय बादियैनो मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय भालुकपुङाव आयेन बेरेखायै दखल खालामना लानाय मियादि हा आरो फरेस्ट हायाव न' लुना थानायफोरखौ मैया आसाम सरकारनि बिथोन बादियै जेसिबिजों सिलिंखार खालामना होदों। गासै 60 सुबुंफोरनि न'खौ जेसिबिजों सिलिंखार खालामनायनि नटिस फैदोंमोन, नाथाय दायो नखरब्रैसोनि न'खौ जेसिबिजों सिलिंखार खालामबाय होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं मैया धेमाजि जिल्लानि जनायाव दुङाव थासारि सोमजिदोंमोन। जनाय जागरण मन्च आरो दुथां सुबुंफोरनि गेजेराव बुलायनाय अन्थाइ खुबैलायनाय जाथाय जायो। मिसिं हारिनि दैदेनगिरि एमएलए भुबन पेगु आरो राजु मेन्डकनि दैदेननायाव गोदानै दाजानाय जनाय जागरण मन्च आरो दुथांफोरजों गोब्राब बुलायनाय जाथाय जायो। राजु मेन्डकनि दैदेननायाव गोदानै दाजानाय जनाय जागरण मन्चनि दैदेननायाव लाइमोनफोरखौ लानानै मेल खुंनायनि थांखिजों मैया जनाय सहरनिफ्राय गोबां सुबुंखौ लानानै बाइक रेलि खालामदोंमोन। बे बाइक रेलि खालामनाय समावनो जनायनि ताके तिनिआलियाव जनाय जागरण मन्च आरो दुथांफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजियो। मोन्नैबो हानजानि गेजेराव अन्थाइ खुबैलायनायाव गोबां सुबुंनि जखम जायो आरो खमैबो 1 घन्टासो सम मोन्नै हानजानि गेजेराव जुजिलायबाय थानायनि उनाव पुलिस आरो सिआरपिएफनि हानजाया जाथायसालियाव थांनानै थासारिखौ कन्ट्रलाव लाबोयो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बाक्सा जिल्लानि बेलगुरियाव पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारियाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि पुलिस बिबानगिरि निलुत पल सयकियानि दैदेननायाव सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे 2 गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो। मोनसे खौरां मोनखोमानायाव सालबारि महकुमानि पुलिस बिबानगिरि निलुत पल सयकियानि दैदेननायाव गंसे कार गारियाव सिग्रोमनानै 10 केजि गान्जाखौ बोखांनो हायो आरो बे जाथायाव लोब्बा थानाय गामारिगुरिनि थागिरि मुकन्दनाथखौ पुलिसा एरेस्ट खालामो। गुबुन फारसे बेलगुरि गामिनि सन्तोष बर्मननि न'आव सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव पुलिसा 1 केजि गान्जा बोखांनो हायो आरो जाथायजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसा सन्तोष बर्मनखौ एरेस्ट खालामो। 2 गान्जा फालांगिरिखौ हमनानै सालबारि पुलिसा नायबिजिरनाय हाबाफारि खालामगासिनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं गरेस्वरनि मुकुन्दपुराव थांनाय हराव सासे खौरांगिरिनि न'आव दुथां सुबुंफोरनि उदखार खालामहैनायनि जाथाय जादों। हरनि 11 रिंगासोआव खौरांगिरिया न'आव गैयै समाव बिमा आरो बिसिखौ दुथांफोरा हुमखि होदोंमोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि मुकुन्दपुरनि थागिरि खौरांगिरि सम्पक चौधुरीनि न'आव थांनाय हरनि 11 रिंगासोआव दुथां सुबुंफोरा उदखार खालामहैनाय जाथाय जादों। खौरांगिरि सम्पक चौधुरीया न'आव गैयै समाव 4-5सो दुथांफोरा न'आव हाबनानै खौरांगिरिनि बिमा आरो बिसिनि सिगाङाव सम्पक चौधुरीखौ जेराव नुयो बेयावनो बुथारनो हुमखि होदों। खौरांगिरिनि बिमाया बुंनाय बादिब्ला हरनि ओंखाम जाखांनायनि उनाव सासेबो हौवा मानसि गैयै समाव बिमा आरो बिसिखौ हुमखि होनानै दुथां सुबुंफोरा गोलाव सम
खौरांगिरिखौ न'नि लामायाव नेनानै थादोंमोन। जाथायनि सायाव खौरां मोननानै गरेस्वर पुलिसा हरावनो खौरांगिरिनि न' सहैयो आरो हराव पुलिसा नेनानै थायो। गरेस्वर पुलिसा बे हुमखि होनाय सुबुंफोरखौ नायबिजिरनायनि हाबाफारि खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। बुथारनायनि हुमखि होजानाय खौरांगिरिनि नखरा दायनिगिरिखौ सिनायथिनानै थाबैनो गोख्रों साजा होनो गरेस्वर पुलिसनिसिम दाबि दैखाङो। नेक्स्टआव दं गसाइगाव सासे बर' सुबुङा हाग्रानि जुनार बुथारनायनि दायाव पुलिसजों हमजादों। रायमना हादरारि हाग्रामायाव हाग्रानि जुनार बुथारनायनि दायाव सासे बर' फलानखौ हमनाय जायो। हमजानाय बर' सुबुंखौ गसाइगाव पुलिस थाना सिंनि 2 नं नन्दिपुर गामिनि असर सिं बसुमतारी होनना सिनायथिनाय जायो। मोनसे स्रोद खौरां मोनखोमानायाव हाग्रा बिफाननि मावख' बिथांमोना असर सिं बसुमतारीखौ हाग्रानि मैदेर मै बायदि बुथारनायनि दायाव हमो। हाग्रा बिफाननि मावथिफोरा असर सिं बसुमतारीजों लोगोसे 10 केजि मै बेदर आरो मासे मैनि खर'खौ बोखांनो हायो। हमजानाय बर' फलाननि हेंथायै कसुगाव हाग्रा खोन्दोनि मावख'निफ्राय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। नेक्स्टआव दं अनलाइन ट्रेडिं एप बाहायनायखौ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सांग्रांथि खालामना होदों। अनलाइन ट्रेडिं एपफोरजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेफोरबादि स्केम फ्रड ट्रेडिं एपफोरखौ बाहायनो मोननाय नङा होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। स्टकफोराव फालांगि खालाम, नाथाय गावनि रांजों खालाम। गुबुननि रांखौ फान्दायनानै फालांगि खालामनायखौ बिथाङा सोंखारियो। बेबायदि अनलाइन ट्रेडिं एपफोरजों सोमोन्दो थानाय गासैखौबो आयेननि राहा लानाय जागोन होनना बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुङो। नेक्स्टआव दं मैया दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि 32थि लाइमोन सावरायमा जथुमानि लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारि लानाय जायो। मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 32थि लाइमोन सावरायमा जथुमानि लाइ खुन्थियाखौ उदालगुरि जिल्ला सिकारि बांला डिमाकुसि दिन्दांफारा फानुस बसुमतारी गोसोखां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गायसननाय जायो। बे लाइ खुन्थियाखौ सन्तोष गयारिया गायसननानै होयो आरो बे हाबाफारियाव डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम गुमै आफादनि नेहाथारि फुंसोरां बर', डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि प्रदीप दैमारी, गाहाय नेहाथारि बाबुल बर', लोगो नेहाथारि अनसुला बसुमतारी, लोगोसे खुंथाइ आफादनि आफादगिरि सुनिल बर'जों लोगोसे दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो। बाथौ धोरोमखौ दुलाराय बुहुमाव गोसार होनायजों लोगोसे बाथौ धोरोमनि जेंना जेंसि, समाजनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, राजखान्थिनि जेंना, उन्दै बैसोआव जुलि जानाय, जौ जुवानि जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 आरो 14 खालाराव उदालगुरि जिल्लानि सिकारि बांला डिमाकुसि दिन्दांफारा फानुस बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थि खालामनाय जादों। नेक्स्टआव दं फैबाय थानाय 1 अक्ट'बरनिफ्राय मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनसिगोन। इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइटखौ भारत सरकारनि आबहावा, हाग्रा आरो बोथोर सोलायनाय बिफानजों लोगोसे माहारियारि टाइगार रिजार्भ बिबानगिरिया दैज्लां बोथोरनि थाखाय 20 जुननिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बन्द' खालामना दोनथ'दोंमोन। BTRआव थानाय जिब जुनारजों बुंफबनाय मुंदांखा मानास माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भखौ गोलाव सम बन्द' थानायनि उनाव माहारियारि टाइगार रिजार्भ बिबानगिरिया गंसे नटिसनि गेजेरजों फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिननो बिथोन होदों होनना मानास टाइगार रिजार्भनि हाग्रानि चिफ कनजारभेटर डक्टर सि रमेशआ मोनथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।